जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय हारिनि हाबा मावनानै बर' हारिनि थाखाय जिउ बाउलांबाय बिथांमोननि फोलेर एबा बिमा बिफा बिसोरखौ मान होनानै गांसे गांसे आर'नाइजों मान बावनायनि ओंथिया जोंनि BKWCनि मानगोनांसि मिनिस्टार बसुमतारी बिथां आरो लोगोसे बेहाय बाहागो लानो हानाय बर' वुमेन जास्टिस फरामनि बारग' आफादगिरि आथिखालनि गाहाय बोसोनगिरि मेडाम अनजलिजों लोगोसे बोजबनि आफादगिरि बिथां आरो लोगोसे बेहाय बाहागो लानाय गोबांथार जोंनि बर' माहारिनि दैदेनगिरि बिथांमोन जे गोलाव समनि सोमावसारनाय बेहाय जिउनि बयनिख्रुइबो बेसेन गोनांसिन समखौ बे आफादनो होबोनाय जोंनि लिडार आरो केडार्स बिथांमोना दिनैनि जे सानखौ फालिदों आं मिथिनायाव बेहाय फालिनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्ला लेभेलावबो गुबुन गुबुन जायगायावबो फालिदों थानाय समाव तरेन बर' बिथाङा आफादगिरि हिसाबै थानाय समाव जों गोबां खेब NGPनि गासैबो थाखोनि लिडार आरो केडार बिथांमोनजों सावरायदों पिस क'अर्डिनेशन कमिटियाव थानानै रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायजों लोगोसे